हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर। दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा मा होनना बुङो औरां कलेजनि जि फरायसाफोर बिथांमोना आगु बैसागु रंजालि बैसागु हाबाफारि खालामदों आरो बेयावनो आंबो दंफैयो आरोना लोगोफोर। आरो बिथांमोनखौ गाइड खालामदों जोंहा औरां दख'रा बर' फरायसा आफादा गाइड खालामदों। आङो एसे नोंथांमोननो दिन्थिलांगोन, नायलांबाय था बेयाव माबायदि हाबाफारि जायो दे लोगोफोर। जोंहा बे नैबेयाव आरोना मा होनना बुंगोन बेयो कलागुरु बिष्णु राभा डिग्रि कलेज नैबेयाव जादों आरोना। जोंनिथिं थाखाय दैमाथि माबायदि प्रग्राम आरो माबायदि हाबाफारि जायो आं एसे गुवारै दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर, नोंथांमोननो नायलांबाय था। हाबाफारिया नैबेयावनो जागोन, माने मोसानाय बादायलायनायबो जागोन आरोना। एसे दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर बेयाव माबायदि हाबाफारि जायो आरो मोसानाय बादायलायनाय। बेयो जोंहा बे औरां कलेजनि बर' फरायसाफोरा थारमाने नैबे हाबाफारिखौ खुंदों आरोना। आगु बैसागु रंजालि बैसागु बेयाव जोंहा कम्पिटिसन जागोन, मोसानाय बादायलायनाय जागोन आरोना। दान्दिसे उनाव जागायसिगोन। नैबेयावनो जागोन आरोना बारदै सिख्ला मोसानाय होनना बुङो ना मा बुङो। दायो जोंहा नैबेयाव मा होनना बुङो फिरफिला बिरहोगोन आरो बेखेवनाय हाबाफारि। हाबाफारि बायदि दङ रंजालि बैसागुनि गोथार फिरफिला बिरहोनाय। जोंहा दिनै सान दंखायो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गेरेमसा बसुमतारी बिथाङा दिनैनि बे रंजालि बैसागुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन। दा बेखिनियाव आङो सारखौ सार बिथांखौ गोथार फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे आफादगिरिखौ हेफाजाब होनो खावलायबाय। बानजायनायावहाय थामथि रंजालि बैसागु जि बरायनाय फालिथाय, नैबे बरायनाय फालिथायावनो फालिथायनि जि हाबाफारि बायदि जों नैथि हाबाफारिमोन, नाथाय जों हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' खालामनायावहाय बाथि हाबाफारियाव दिनै फैदों। दिनैनि नैबे रंजालि बैसागु फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै जि बैसागु फिरफिला बिरहोनाय नैबे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय केबिआर कलेज दालाइ आफादनि गाहाय नेहाथारि फंबाय बिनेस्वर बसुमतारी नोंथां, आरो बेहायनो बाहागो लानाय केबिआर कलेज दालाइ आफादनि आफादगिरि फंबाय बिस्वजित बर' बिथां, आरो बाहागो लादों जोंनि अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां साबाय बर' नोंथां, केबिआर डिग्रि कलेजनि जि इउनियन बडिनि आफादगिरि फंबाय लुबुल बसुमतारी, इउनियन एबसुनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन, इउनियननि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन, आरो बेहाय केबिआर कलेजनि डिग्री आरो सिनियर सेकेन्डारि फरायसालिमानि साफ्रोमबो अनजाथाव फरायसुला फरायसुलि नोंथांमोन, दिनै हाबाफारि बायदियै बैसागुनि जि फिरफिला बिरहोनाय, बेहाय जोङो गोथां गाबनि जि फिरफिला बिरहोदों आरो बेहाय बेखौनो फोरमायदों जे जोंनि
खौसेथि आरो गोजोननि जि मोनसे नेरसोन दा बेखौ लानानै दिनै जोङो बैसागुआव बे आरो बेहाय मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै जेरै गोथां जेरै मिथिंगाया सोमखोर जायो दा बिदिनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै आरो दिनै गोदान बोसोरा जोंहा फैगौ दिनै गोदान बोसोर हाबबाय जों बैसागो बोथोरावहाय गामसा गोथां जों फिरफिला बिरहोयो दा बेहाय जोङो गोदान मिजिं गोदान सानस्रि जों गोदान सिमांजों जों बयबो जाहाथे आवगायलांनो हायो जों बयबो खौसेथियै अनलायनानै जों ग्रोम ग्रोमै थांनो हायो दा बेनिनो मोनसे नेरसोनथि हिसाबै जों नैबेखौ जों लानाय जायो दा बेहाय दिनै जोङो बैसागु होननानै बुङोब्ला बैसागुखौ जुदि जों बेखेवनो थाङोब्ला गोबां गोलाव जाहैयो दा बैसागुना जों बयबो मिथिखागौ जारिमिना बुंस' हायै जेब्लानोखि बर'फोरा नैबे ओनसोलाव रायजो जादोंमोन बै समनिफ्रायनो जों बैसागु फालिबोदों जों रंजाबोदों मा मोसागोन नोंसोरलाय दे बुं मोसागोनखौनो बावगारबाय बिसोरो नै मोसानो फैदों उदालगुरिनिफ्राय अरां कलेजाव मोसानो फैदों नै सिख्लाफोरा लाजिदों मा मोनजादों निमखि दे जा Di mana belai dengan